गोदान थिथागुरियाव UPPL 0 बे गामियावनो UPPL 0 BTCखौ UPPLआ सालायनो रोङाखै बिसायख'थि रादायखौ मावफुंनो हायाखै BTCखौ UPPLआ सालायनो रोङाखै UPPLनि जिथुनाखि इलेक्शन मेनिफेस्ट' रायजो राजानो होनाय जिथु रादाय बे रादायफोरखौ बिथांमोना मावफुंनो हायाखै UPPLआ रायजोनि मोनसेबो खामानि मावनो हायाखै खोथा होनाय बादि सोलायनो हायाखै UPPLआ सरकाराव दङब्लाबो रायजोनि मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै आरो खोथा होनाय बादि परिबर्तन खालामनो हायाखै प्रमद बर'आ दिनै रायजो राजानि थाखाय खोथा सिन्था खालामाखै प्रमद बर'आ UPPLखौ सालायनो रोङाखै UPPLआ BTCखौ दैदेननो रोङाखै प्रमद बर'आ UPPLखौ सालायनो रोङाखै UPPLआ दिनैहाय BTC सरकारखौ सालायनो रोङाखै सोलायनायनि मुङाव UPPLआव थांदोंमोन BPFनिफ्राय नाथाय गिदिंना फिन फैफिनबाय BPFआव आं आगुयाव एक्चुअली BPFआवनोमोन दा आङो नुबाय जे UPPLनि दारै जेबो खामानि जायाखै BPFआ कुनु धर्मजों बा जातिजों बेयाव हिंसा हिंसि गैया दा धर्मनिरपेक्ष बे पार्टिया जोंना मोजां मावो बेनिखायनो जों बे पार्टियाव फैफिननाय जाबाय आरोखि UPPLनि रायजोनि खामानि मावनायखौ नुनो मोनाखै बिथांमोना रावखौबो नुसनाखै जेबो खामानि जायाखै डेभेलपमेन्टबो मावाखै रावखौबो नुसनाखै गावबागाव निजस्व बायदिसो सार्थ बायदि नुदों जोङो 40 जौखोन्दो गामिनिफ्राय UPPLआव हाबहैदोंमोन नाथाय बिसोर गासैबो BPFआव गिदिंना फैफिनबाय जोङो बे गामियाव जोङो 100आव 40% जों बोख्लेंना लांदोंमोन दा जों लाबोनानै फैफिनबाय गामियाव दा UPPL गैया गासैबो BPFनि हेफाजाबगिरि जोबसै दा बेवहाय फ्राय दा UPPLआ गैलाखौनो होनजासिगोन दा न'थामल'सै खोमा आरोखि जोंनो डेक्रेट एसे माबा ओंखारजोबोमोन जोंहा दङ दा जोङो दा फैफिनजोब्बाय क'क्राझार सहरनि साखाथि गोदान थिथागुरियाव BPF दोलोनि जयनिं हाबाफारि गोदान थिथागुरिनि रायजो राजाफोरा सिगांनिफ्रायनो BPF दोलोखौ हेफाजाब होगिरिमोन नाथाय थांनाय BTC बिसायख'थियाव UPPL दोलोनि सोलायनाय स्ल'गानखौ मदद होनानै गामिनि 40 जौखोन्दो रायजोफोरा UPPLआव हाबफैदोंमोन नाथाय थांनाय सानखालि फिन बे गासैबो रायजोफोरा UPPLनि नंखाय खोथा होनाय आरो रादायफोरखौ दुखु मोननानै MCLA देरहासात बसुमतारी आरो दोलोनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव BPF दोलोआव हाबफैफिनो बिथांमोना BPFआव फैफिननानै खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबादि फोरमायो फार्स्टआवनो नोंथांमोननि चेनेलनि दारै आं बुंनो सानो आंनि नामा श्री बाबुलाल बरगयारी आं आगुयाव एक्चुअली BPFआवनोमोन दा आङो नुबाय जे UPPLनि दारै जेबो खामानि जायाखै डेभेलपमेन्टबो मावाखै रावखौबो नुसनाखै गावबागाव निजस्व बायदिसो सार्थ बायदि नुदों जोङो खुनु माबा रायजोनि खामानि मावनायखौ मोनाखै रावखौबो नुसनाखै बिनि थाखायनो जों माबा BPFआ आगोलनिफ्राय जों BPFखौ जों मोजां मोनखायोमोन माबा खारनाव परिबर्तन जागोन साननानै जों थांदोंमोन दा जों BPFआ कुनु धर्मजों बा जातिजों बेयाव हिंसा हिंसि गैया दा धर्मनिरपेक्ष बे पार्टिया जोंना मोजां मावो बेनिखायनो जों बे पार्टियाव फैफिननाय जाबाय आरोखि आं निसिसा मथन फैदों आं बै पार्टिखौ मोजां मोनाखै बेवहाय रावबो आंखौ लेंहराखै आं इस्साकृत आं फैदों आं आगोयाव बे BPFआवनोमोन आं BPFनो आं आगोलनिफ्रायनो बहुद गोसो गरमै जोङो समर्थनखारिखामोन जों गोदोनिफ्रायनो आन्दलन खालामबोनाय उन्दैनिफ्रायनो आन्दलन खालामबोनाय जोंनि दिनाव बहुद आन्दलन जाबोदों दा जों BPFखौनो मोजां मोनखायोमोन आरो बहुद जों फरायनाय समनिफ्रायनो जोङो
आङो सापर्ट दंमोन भितरे भितरे हो दा जोङो रमान हांखो होन माबा होन आङो रमान हांखो जेथिनाखि माबा मा जायो कारफिउ जायो आंबो सिगांथारावमोन बिष्णुरामजों आंजों जों गामिसेनोमोन बेहा बेराफारसे खारदों आं बेराफारसे खारनायाव आंहा बेवहाय गनाय जादों नङाबा आं बहायबो थैनोमोन जेन' हक बेफोरो बाद होदो जोङो नैबे बिपिएफ पार्टियाव जों बहुद गोसो गोजोनै मावबोदोंमोन दा मोनसे गोसोआ माबा मोनसे दुखु मोननानै जोङो माबा परिबर्तन जायो खोमा माबा मोननो लुबैदोंमोन जोङो गाज्रि दा मोनथों जोंना दा आगयनो बिपिएफ पार्टि दङ जोंहा सारमोन दङ माबा मोननो लुबैदोंमोन जों बे मोनैखायनो दुखु मोननानै आंबो बारस्लायदोंमोन जोङो बे गामियाव जोङो 100आव 40% जों बोख्लेंनानै लांदोंमोन दा जों लाबोनानै फैफिनबाय दा बेवहाय फ्राय दा इउपिपिएलआ गैलाखौनो होनजासिगोन दा न'थामल'सै खोमा आरोखि हो जोंनो डेक्रेट एसे माबा ओंखारजोबोमोन जोंहा दङ हो दा जोङो दा फैफिनजोब्बाय दा जोङो बिपिएफजोंनो दा आखाइ हमनानै मोजां खामानि मावलांनो नाजानाय थाबाय आरोखि दा बिपिएफआ सरकाराव गैयाबाबो बिपिएफनि दा आसार बेबहार बा माबाया जोंना मोजां आरोखि बेवहाय खुनु जोंहा सन्देह थानांगौ लगिया गैया बेनो आरोखि बिसोरो दा खालि दा गोजोन गोथाव बुंनानै मानसिखौ धगाबाज खालामनानै लानानै थांबाय दा मानसिखौ जे बेसेबां जे थगायदों बेखौ जोंसो मोनथिनो मोनबाय आरोखि जों थगायजानानै जोङो दा भुक्तभुगि बायदि बेखौ गोसोआव दा आघात लानानै जोङो फैफिननाय जाबाय आरोखि बिपिएफआव गुबुन फारसेथिं एमसिएलए देरहासार बसुमतारिया जयनिं जाफैफिननाय रायजोफोरखौ बरायनानै खौरांगिरिनि सिगाङाव गोदान थिथागुरियाव इउपिपिएल 0 बिटिसिखौ इउपिपिएलआ सालायनो रोङाखै बिसायख'थि रादायखौ मावफुंनो हायाखै इउपिपिएलआ रायजोनि मोनसेबो खामानि मावनो हायाखै खोथा होनाय बादि सोलायनो हायाखै प्रमद बर'आ इउपिपिएलखौ सालायनो रोङाखै इउपिपिएलआ बिटिसिखौ दैदेननो रोङाखै होनना एरैबादि बुङो गिबियावनो बिथांमोनखौ आं बरायनानै लाबाय बिथांमोनखौ धन्यबाद होबाय बिथांमोना इउपिपिएलनि जिथु प्रल'भन मिसलिया बेखौ मोनदांनानै थाबैनो बिथांमोना जोंनि दोलोआव हाबफैदों आरो दिनै बिथांमोननि हाबनायखौ आङो गोसो गोरबोजों बरायनानै लाबाय आरो जों आसा खालामदों बिथांमोनहा दिनै बे गामियावनो इउपिपिएल 0 इउपिपिएलखौ 0 खालामनायनि जिथु हाबाफारि बे साक्सेसफुल जाथों आरो दिनै गागि जाय गारजेन बिथांमोनानो जोंनि दोलोआव हाबफैबाय आरो जोंनि दोलोआव गोबाङानो दंखायो दा दिनै माने इउपिपिएलआ निउ थिथागुरियाव 0 जाबाय आरोखि 0 होननानै आं साननानै लाबाय जाहोना बेनो जे बिटिसिखौ इउपिपिएलआ सालायनो रोङाखै इउपिपिएलनि जिथुनाखि इलेक्सन मेनिफेस्ट' रायजो राजानो होनाय जिथु रादाय बे रादायफोरखौ बिथांमोना मावफुंनो हायाखै गतिके सरकाराव थानाय आरो थायैनि खोथा गैया इउपिपिएलआ सरकाराव दङब्लाबो रायजोनि मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै आरो खोथा होनाय बादि परिबर्तन खालामनो हायाखै आरो प्रमद बर'आ दिनै माने रायजो राजानि थाखाय खोथा सिन्था खालामाखै नंखायनो प्रमद बर'नि एगेन्स्टै बा इउपिपिएलनि एगेन्स्टै रायजो राजाफ्रा जोंनि बिपिएफआव ज' जानानै खामानि मावनो ओंखारदों देशखौ सेवा खालामनो ओनसोलखौ सेवा खालामनो गावनि ओनसोलखौ जौगानायनि हाबाफारियाव बिपिएफ दोलोआनो साबसिन आरो इउपिपिएल दोलोनि सायाव फोथायनाय लाखिनानै जुदि खामानि मावोब्ला जोंहा जेबो जानाय नङा नंखायनो बिथांमोना दिनै जोंनि बिपिएफआव जगदान जाफैदों बे इउपिपिएलआ माने प्रमद बर'आ इउपिपिएलखौ सालायनो रोङाखै इउपिपिएलआ माने दिनैहाय बिटिसि सरकारखौ सालायनो रोङाखै दिनै गभर्नमेन्टखौ सालायनो रोङाखै प्रसासनखौ सालायनो रोङाखै दिनै सरकार सालायनायाव बिथांमोना बेर्थ जादों बेर्थ जानायनि थाखायनो बिथांमोनजों थानानै जेबो जानाय नंला
बेखौ बुजिनानै रायजोफ्रा दिनै सरकाराव गैयाब्लाबो BPFजों थानानै जोंनि ओनसोलखौ सान्थि आरो गोजोनथि आरो बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि गेजेराव मिलाप्रिति आरो खौसेथि लाखिनानै BTCनि आगोलनि बादि जौगाखांनाय हाबाफारिफ्राव दिनै बिथांमोना जगदान होनो लैहोर लैहोर नुजाफैदों। दा बेवहाय माने टटेल 21टा फेमिलियैनो दिनैहाय जोंनि माबायाव जगदान जाफैबाय।